खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 मे शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जेरावखि थाङा सुथुरा नोंथांखौ सोफै खालामगोन। सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। वृष राशि। नोंथांनि आरजिनानै लानाय रांखावरिफोरा जोबस्रांलांगोन। दुखु दाहानि सान जागोन। मिथुन राशि। लोगोथिनि गेजेराव अनलायनाया बांगोन। सोमोन्दोआ गोरानिफ्राय गोरासिन जागोन। कर्कट राशि। नोंथांनि मावनांगौ बिबाना बांलांगोन। दसे समबो जिरायथेरनो मोननाय नङा। सिंह राशि। समाजनि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन। समाजाव नोंथांनि माना बांलांगोन। कन्या राशि। गोब्राब नाजानायनि बान्थाखौ मोनफुंनो हागोन। नखराव खुसिजों साग्लोबसारगोन। तुला राशि। नोंथांनि अहंकारावनो रांखावरि जोबस्रांगोन। गोबां दुखु जारलायाव गोग्लैनांगोन। वृश्चिक राशि। हरखाबै देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। धनु राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन। गोसोआ उरां फारां जागोन। मकर राशि। फिसा बाथ्रानि थाखायनो गावनि आंगोजों दावराव दावसि सोमजिगोन। सुथुर जाना थालायगोन। कुम्भ राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरगोन। गथ'खौ लानानै जिंगासिनांगोन। मीन राशि। गोजौ सोलोंथाइ लानो थांनायाव गावनि आंगोआनो हेंथा होगोन। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।